साइनि ब्रह्मनियाव प्रुफ गैयामबाथ' साइनि ब्रह्मखौथ' जेल जाहोसिगौमोनलै बिखुनजोआ। डिटेल्स सोंग्रोजोबनानै आधार कार्ड पेन कार्ड फंबायनि डेट अफ बार्थ बिहरग्रोनानै लास्टआव मा फैसा बिहरबाय थायो जादों मोननैसो दल जाबाय आरो। गोजोन्थों लोगोफोर, दिनैहाय आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोखि ना। जोंहा सानु केमफ्राया मा बुंदों नोंथांमोननो आं देखायलांगासिनो दङ। जोंहा दाख्लैसो थैनानै थांनाय राकेश ब्रह्मनि हिन्जाव साइनि ब्रह्मनि सायावहाय फंनैसो खोथा बुंथिदों, ओमफ्राय माखासे बिमा बिफाफोरनि सायाव फंनैसो खोथा बुंथिदों आरोखि ना बै माबा सानु केमफ्राया। दा आं बे भिडिअखौनो लानानै फैदों लोगोफोर दै। माने सानु केमफ्राया बुंदों आरोखि ना माखासे बिमा बिफाफ्रा फिसालाफोरनि गोसोथोनानै लाबोनाय हिन्जावफोरखौहाय गनाया, नासयनानै जायो होननानै बुंदों आरोखि ना। ओमफ्राय माखासे खोथाखौ बुंबावदों, माने साइनि ब्रह्मआ गावनावहाय प्रुफ गैयाबा माने जेल जाखांसिगौमोन होननानै बुंदों आरोखि ना। दा बे भिडिअखौ नोंथांमोना नायलां, बिथांनि बुंनायाव मा दं नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोखि। ओमफ्राय दिनैनि आपडेटआ मोननै जागोन लोगोफोर। ओमफ्राय सेकेन्डआव जाहैबाय जोंहा दैदेन औवारिनि फंबाया आरोखि ना गोमानानै दङ, दिनैसिमाव मोननो हायाखै होननानै फोरमायदों आरोखि। ओमफ्राय ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायबावदों, माने फंबायखौ नागिरनायनि नामावहाय आरोखि ना सोरबा इउटुबारनि नाम लानानै आरोखि ना फैसा बिहरदों होननानै बुंदों आरोखि। दा जेखि जाया आं भिडिअखौ होलांगोन लोगोफोर, नोंथांमोना नायलांदो, नायलांनानै बुजिबानो जाबाय। ओमफ्राय दैदेन औवारिनि फंबायखौ जे नागिरनायाव मदद होनांगौ बेखौ होलायनांगौ आरोखि ना लोगोफोर। बयबो भिडिअ खालाम बेनि थाखाय, जाहाथे थाब मोनफिननो हायो। सोरबा बर'नि खालामग्राया बर'नि खालामदो, हारसानि खालामग्राया हारसा खालामबानो जाबाय, हिन्दी खालामग्राया हिन्दी खालामबानो जाबाय आरोखि ना। जाहाथे दैदेन औवारिनि फंबायखौ थाबैनो न'खराव मोनफिननाय बायदि आरोखि ना। जों बयबो मदद खालामलायदो। ओमफ्राय सेकेन्डआव आं बेखौनो बुंनो सानबावदों आरोखि ना, एक्सुवेलि सानु केमफ्रायनि बुंनाया माने मोजांखौनो मोनदों आरोखि ना। आं थिगानो जादों होननानै आं बुंनो हायो आरोखि ना। दा माने ओरैबायदि जायो आरोखि ना, जोंनि माखासे बिमा बिफाफोरनि गेजेरावबो बेबायदिया थाखायो। मानो होननानै बुङोबा सोरबा बिमा बिफाफ्रा माने गावनि फिसालाफोर गोसोथोनानै लानानै फैनायखौ सहसै गनायनानै लानो नागिरा आरोखि ना। दा आंबो बेखौनो नुयो आरोखि। दा जेखि जाया भिडिअखौ नायलांदो लोगोफोर, आं देखायलांगासिनो दङ। ओमफ्राय नोंथांमोना नायनानै नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। दा आं भिडिअखौ देखायलांसै, नायलांबानो जाबाय। साइनि ब्रह्मनियाव प्रुफ गैयामबाथ' साइनि ब्रह्मखौथ' जेल जाहोसिगौमोनलै बिखुनजोआ। लोगोफोर, आं फंनैसो बाथ्रा बुंनो लुगैदों आरोना, जेनेबा फिसालाफोरा फसायनानै गाव गोसोथोनानै लाबोनाय बिहामजोखौ मालाबाबो गनायखाया बिखुनजोफोरा आरोना। ओरैबायदि माने गावसोर नायना लाबोनाय बिहामजोखौबा ओरैबायदि माने हांगारबाबो सना माइनाव लोक्षि होननानै एकदम माने मा बुंगोन आरोना, ओरैबायदि सहायनानै जागोन गाव नायना लाबोनाय बिहामजोखौ। आरो फिसालाफोरा पसन्द खालामना लाबोनाय हिनजावखौ ओरैबायदि माने मा होनगोन ना, नों मा नोम्फानिफ्राय मा लाबोनायलै होननानै माने मालाबाबो माने गुबुननि फिसाखौहाय माने गावनि फिसा होनो, बिहामजोखौ जेब्लायबो गावनि फिसा होननानै माने साननानै लानांगौ। मानो होनब्ला जोंहाबो गावनि फिसा हिनजावखौ जों गुबुननियाव हरनाय जायो, आरो गुबुननि फिसा हिनजावा जोंनि न'खराव फैयो, सोलिफैगोन, बेसो न'खरखौ लाखिगोन। सोरबा गावनि फिसाजाथ' मालायनावसो गुबुननियावसो थाङो। बेखायनो गावनि फिसाजोखौबो अन, आरो गुबुननि फिसाखौबो गावनि फिसा होननानैहाय गनायनानै मानो दासिमबो लानो हाया माखासे बिखुनजोफोरा। 100आव 30% बिहामजोफोरखौ ओरैबायदि अयनाय खालामो। माखासे बिखुनजोफोर दङ आरोना, ओरैबायदि अयनाय खालामो, हाजारखि हाजार मोजाङानो मावबाबो मानो मालाबाबो फसन जाया, मालाबाबो फसाया। आरो नायनानै लाबोनाय बिहामजोखौथ' आयै मावनो रोङाबाबो फिसा बिदि नङा, नै बिदिसो फिसा ओरैबायदि माने मा होनगोन ना, माइ गाब जुजाय आरोना। ओरैबायदि माने सम्पति धन सम्पतिखौ लानानैहाय ओरैबायदि माने बिहामजो नायना लाबोनाय बिहामजोनिफ्राय सम्पति मोनबोयो नालाय, फिसाला गोसोनानै लांनायफोरनिफ्रायथ' बारा मोनलाङा नालाय, बेखायनो माने एसे अयनाय खालामनो नागिरो आरोना। दिनै जुदि बिनाव हौवानि माखासे भिडिअफोरा गैयामोनब्लाथ' बेखौथ' डाइरेक्टलि जेल जाहोगौमोन, डाइरेक्टलि माबा मोनसे खालामगोन, माबा मोनसे अयनाय बुखिगौमोन। अयनाय खालामदोंआनो, आरो हौवा थैनायाव
गथ' सानैनि बिमा बियो बे हौवानि गथ' सानैनि बिमाखौहाय दिनै हौवा थैनायाव बिबार बावनो होआखै हौवाखौ मोजाङै बिदाय लानो होआखै बेफोरनो नोंसोरनि गियाना नोंसोरखौ बेयाव गियानसो होनगोनब्रा नोंसोरबायदि मानसिनि गियाना गियानसो नांगोन मिथिबाय मानसिखौ जोबथा समावबो नोंसोर सासे हिनजावजों सासे हौवाखौहाय आलाग खालामनाया नोंसोरनि बे पाप महा पाप आरो बेनि सायाव उल्थासो बेखौसो बुबावदोंनो बेखौसो सोबाबावदोंनो बेथ' मोजां जायाखै बेथ' बिराद माने अपराध खालामदों आरोना नोंसोरो बेफोरबायदि खालामनायनि साजाखौ नोंसोर मोनगोन आरोना बेबायदि खालामनो नाङामोन माने माखासे बुस्थुफोरखौ मोनाब्ला बुजिजोबाब्ला खामानिखौ बाथ्राफोरखौ बुंनो नाङा आरोना जेबो प्रुफानो गैया नोंसिनाव नोंसोर डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बेखौहाय डाइरेक्ट दायनिगिरि खालामबाथ' जायाना आयेन दङ बिजिरग्रा आयेनखौ बिजिरनो होग्रो बेनि उनावहाय नोंसोरो प्रुफ मोननायनि उनावसो नोंसोर बेखिनि बाथ्राखौहाय बेनि सायावहाय बुंनांगौमोन आरोना बे टटेलि रं जादों आरो बिहा राइट दङ गावनि हौवाखौहाय गाज्रियानो जा मोजाङानो जा बा माबा मोनसेयानो जा गावनि हौवाखौ जोबथा सानावहाय गावनि हौवाखौ बिबार बावनायनि दायथ'आ बे हिनजावनि सायावखा नोंसोरनि बेफोरबायदि खालामनाया नोंसोरो माने मानसिनि गियाननिफ्राय नोंसोरना मोसौ गियान जादों आरोना बेखौल' बुंनो होननानै बे भिडिअखौ लाबोदों आं हेल' लोगोफोर माने आंनि फंबाया जुननि 3 तारिखआवनो गोमानानै दङ ओमफ्रायो मैयाहाय निउसाव होनाय जादों बड'लेण्ड खौराङाव होनाय जादों ओमफ्राय आंनि मबाइल नाम्बार बिफानि नाम्बारखौ होनाय जादों आरोना ओमफ्राय बांसिन माखासे मानसिफोरनिया आंनियाव गोबां फन फैयो आरोना ओमफ्राय बिफानियावबो गोबां फन फैयो आरो ओमफ्राय बिफानाव ओरैबायदि माने मानसिखौ बेसे गोबाव जाखो गोमानाया मा बेसे गोबाव जाखो माखौ डिटेल्स सोंग्रोजोबनानै आधार कार्ड पेन कार्ड फंबायनि डेट अफ बार्थ बिहरग्रोनानै लास्टआव मा फैसा बिहरबाय थायो जादों मोननैसो दल जाबाय आरो फैसा बिहरबाय थायो माने जों नागिरनोसै जों माबानोसै किउआर हरो मा हरो ओमफ्राय आंथ' एसेबाबो आङो सालाक बेफोरबायदि आङो फैसा हरलाबाया मोननानै लाबोनानै न'आव होफै बिनि उनाव जोङो बेसेबां गारि खरसा खालामखो 20,000 थाङो ना 30,000 थाङो बे थाखाखौ जों होगोन आरो आं हरगोन आंनि बिफाजों आंजों हरगोन आरोना ओमफ्राय बे फैसा बिहरग्रोनानै जाग्रा गोबां दं माथो बर'फोरनाव आयु जों सालाकखायसो जों माने मिथिखा हसिखायसो जोंनावहाय फैसाखौ बिनानै जानो हाया गुबुन मानसिफोरखौथ' बिनानै जागौमोन ओरैबायदि जादों आरो घटनाया जों इउटुबार फेसबुक जोंनि गेजेरजों जोङो नागिरना होनोसै मानोसै बिदि होनना बुंहरबाय बिमा बिफानिसिम ओमफ्राय आं रायलायबाय आंनि रायलायनायखौ खोनानाय लोगो लोगो नों दैदेनसै नामा होनना बुंबाय आंखौ अब्ला बेवहाय मिन्थिनानै एसे फैसा बिनो उमुख सुमुख जाबाय आरो दे दा हरफिनगोन होनना बुंबाय आरो ओमफ्राय दा बिफाजों रायलायनानै दसेनि उनाव फैसा बिहरदों जादों ओमफ्राय आंखौ बादा होना दोनबाय जिबनावबो फैसा हरग्रोनायनि खामानिया माब्लाबाबो मोजां नङा नांगौथाय मोनखांनायनि उनाव जों एसे एनै थाइसे थाइनै जेनेबा बेसेबां खरसा थांखो गारिजों मा गारिजों लाबोदों बेखौ जों बेसे गोजाननिफ्राय डिसटेन्स बेसे गोजाननिफ्राय फैदों बिदियाव बेसेबां गारि खारो जेनेबा ओंखाम जानायनि फैनायनि खरसाखौ जों हरगोन आरोखि बेफोरबायदि माने जों नागिरसै मानसिया उमुगाव दं होननानै थगायनानै फैसा थैसा बिहरनायखौ बन्द' खालाम आरो मालायनि दुखुआवहाय खुसि मोनहरनाङा दै सानसे बयनावबो फैजोबगोन गोजौनिया गासिखौबो माने नायोलै गोजौनिया बयखौबो माबायो आरो ओंखायनो खेला मालायनि दुखुआवहाय खुसि मोननो नाङा मिथिबाय समा बयनिबो फैयो बेनि थाखायनो जानला मोनला थगायनानै फैसा बिहरनाङा बिमा बिफाया आंना बांद्राय सालाक नङा मिथिबाय आंना बिमा बिफायाबो हाजिरा बन बोनानै जाग्रासो मिथिबाय दा आं खस्थ' खालामबोनानैसो आंनि न'खरखौ एसेबाबो आं जौगाहोबोनो हादोंमोन दै मिथिबाय बिदि खालामहरनो नाङा मानसिफ्रा मिथिबाय दुखु मोनो आं मिथिबाय आं गोबां सिगांनिफ्रायनो खस्थ' मोनबोनाय मानसि मिथिबाय आङो बेसेबांबा डेभेलपआव फैनो नागिरनाय मानसिमोन दिनै आं दुखु बेसेबांबा खैफोदाव गोग्लैनानै दं दिनैसिमबो बेयावहाय खुसि मोननानै फैसा थैसा बिहरग्रोनो नाङा मिथिबाय आं मानसिफोरखौ नुदोंबा खोन्थाहरब्रा नाम्बारखौ लानानै बिदि जों नागिरगोन उमुगाव नुदों जों होसोलांनानै नायनि होननानै फैसा थैसा बिहरनाया बे मोजां नङा दै माब्लाबाबो मोजां नङा फैसा लानानै खामानि मावग्रा मानसिया मालाबाबो मानसिनि गियान नङा आरोखि बिदिनो माब्लाबाबो बिदिनो जानला मोनला नंखाय खोथाखौ लानानै फैसा थैसा बिहरनाङा आरोखि नुदोंबा हमनानै दोन जों लायगोन आरो जों माने सोरखौबा जों नागिरनोबो थिनहराखै नुदोंबासो खोन्थाहरो आरोना गासिखौबो नाखै बे सानैसो मानसि जोंनि बाबानावहाय फन हरनानै बेफोरबायदि खोथा बुंनायखौ आं बुंदों आरोना नैबेनि भिडिअनि गेजेरजों बिदि खालामनाङा दै नेक्स्टआवहाय गोबां दुखु थायो दै बिमा बिफाया उन्दैखौ खांदों फेदेरदों गाज्रिब्लाबो मोजांब्लाबो माने गावबा गावनि फिसाखौ मोजां जाजानो लुगैयो गावबा गावनि फिसाखौ मोनजानो लुगैयो बेनि थाखायनो फैसा जानानै खामानि मावनो नागिरनाय बा
नागिरनाय बेफोरबायदि खामानिया मोजां नङा दै मालायखौ थगायनानै जानाया मिथिबाय बाय बाय सोरबाफोर नुबाय बायदों मान फंबायखौ नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय स्क्रिनावहाय नाम्बार होनानै दङ बे नाम्बारखौ लानानै कल खालामबानो जाबाय थेंक इउ